हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स जोंनिनो सासे भिउवार्स लोगो बिथांनि हांख्रायनाय लेखा आं दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों आरो दिनैनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय फेसबुक एकाउन्टखौ जों माबोरैहाय डिलीट खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन। अब्ला फैदों जों जागायदोनि। गिबियावनो नोंथाङा मा खालामनांगोन नोंथांनि फेसबुकखौ खुलिनो नांगोन। बेयाव थुनानै होगोन थुनानै आं बेवहाय लगइन खालामग्रोगोन। थ' गिबियावनो लगइन खालामनो थाखाय आं पासवर्डखौ बेयाव होग्रोनो नांबाय। ओके फ्रेंड्स अब्ला बे जाबाय आंनि फेसबुक। दानि आं बे फेसबुक एकाउन्टखौ डिलीट खालामनो नागिरगोन। थ' फ्रेंड्स डिलीट खालामनो थाखाय जों मा खालामगोन नैबे बेयाव जोङो मोनथाम मा नुनो मोन्दों मोनथाम सिन नुनो मोन्दों जों बेवहाय थुनानै होगोन फ्रेंड्स। दानिया फ्रेंड्स बेवहाय थुनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनाव माखासे अपसन नुनो मोनगोन। नोंथाङा नैबे सिङाव नुनो मोन्दों हेल्प एन्ड सापर्ट आरो सेटिंस आरो प्राइभेसि नुनो मोन्दों। नोंथाङा सेटिंस एन्ड प्राइभेसियाव नोंथाङा थुनानै होगोन। अके दानिया अब्ला नोंथाङा बेयाव माखासे अपसन नुनो मोनबाय फ्रेंड्स। अब्ला जों मा खालामगोन नैबे सेटिंस होननाय अपसनाव थुनानै होगोन। अब्ला फ्रेंड्स जोङो गुबुन मोनसे बेबायदि पेजाव मोनबाय। नोंथाङा बेयाव माखासे अपसन नुनो मोन्दों नायनाय पार्सनेल इनफरमेशन लैंग्वेज पेमेन्ट्स सिकिउरिटी इनस्टेंट बिजनेस इंटीग्रेशन प्राइवेसी सेटिंग टाइमलाइन टैगिंग पब्लिक ब्लॉकिंग लोकेशन। बेवहाय नोंथाङा मा खालामगोन फ्रेंड्स नैबे नुनो मोन्दों नोंथाङा एकाउन्ट अनारशिप एन्ड कंट्रोल होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै हो। तो नाय फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनथाम अपसन नुनो मोनबाय अकाउंट मेमोरियलाइजेशन सेटिंग्स डीएक्टिवेशन एंड डिलीशन मैनेजिंग योर इनफरमेशन। तो नोंथाङा जिहेतु मा नोंथांनि एकाउन्टखौ डिलीट खालामनो नागिरदों अब्ला नोंथाङा नैबे मा नुनो मोनगोन नैथि अपसन नुनो मोनदों बेवहाय डीएक्टिवेशन एंड डिलीशन होननाय अपसन फैदों नोंथाङा। तो अब्ला नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। अके बेबायदि थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि मोननै अपसन ओंखारगोन फ्रेंड्स। अब्ला नोंथाङा नुनो मोनदों गिबियावनो डीएक्टिव एकाउंट नाय नोंथाङा बेवहाय डीएक्टिवबो खालामनो हायो। डीएक्टिव खालामब्ला मा जागोन नोंथांनि प्रोफाइलखौ मा खालामनाय जागोन डिसेबल खालामनानै दोनगोन। नोंथांनि मुं नोंथांनि फटोसफोरखौ रिमुभ खालामनाय जागोन। नोंथाङा जायखिजाया शेयार खालामदा बेफोर गासैबो रिमुभ खालामनाय थांजोबगोन नोंथाङा जुदि डीएक्टिव खालामबा। नाथाय नोंथाङा जुदि पार्मानेन्टलि जुदि नोंथाङा डिलीट खालामनो नागिरो अब्ला नोंथाङा नैबे नैथि अपसनखौ नोंथाङा मा खालामनांगोन बेवहाय थुनानै होगोन। अके बेनि उनाव नोंथाङा बेयाव फरायनानै नाय बेयाव व्हेन यू डिलीट योर अकाउंट योर मेसेंजर अकाउंट एंड ऑल ऑफ योर मेसेजेस विल बी डिलीटेड। तो नोंथांनि जेब्ला नोंथाङा बेखौ एकाउन्टखौ डिलीट खालामोब्ला गासैबो नोंथांनि एकाउन्टआ डिलीट जागोन पार्मानेन्टलि आरो लोगोसे नोंथांनि मेसेंजरफोराबो बेवहाय डिलीट जाफालांगोन। बेखौ बुंदों गासैबो मेसेज टेसेज डिलीट जागोन। अके नोंथाङा दा जुदि डिलीट खालामथारनो लुगैब्ला नोंथाङा मा खालामगोन नैबेसो नुदों कन्टिनिउ टू एकाउंट डिलीशन होननाय अपसनाव नोंथाङा थुना होब्ला बेवहाय थुना होनोसै फ्रेंड्स। नाय फ्रेंड्स अब्ला बेबायदि थुनाय लोगो लोगो गुबुन मोनसे पेज मोनफैबाय। बेयाव होनदों जेब्ला नोंथाङा डिलीट खालामगोन अब्ला डिलीट प्रसेसा जानाय लोगो लोगोनो मा जागोन नोंथाङा बे एकाउन्टखौ रिएक्टिवेट खालामफिननो हानाय नङा आरो खुनु धरनै नोंथाङा मा खालामनो हाया बेखौ लाबोफिननो रिट्रिभ खालामफिननो हानाय नङा। दानिया नोंथाङा गिबियावनो डिलीट खालामनायनि आगोल नोंथाङा मोनसे खामानि मावनो हायो। बे जाबाय मेसेंजाराव खायसे नोंथाङा जुदि मेसेजफोर दंबा बेखौ लाखिनो लुगैदोंब्ला अब्ला नोंथाङा अनलि बेखौ डिएक्टिभबो खालामनो हायो। अब्ला अगेन बेयावबो मा डिएक्टिभनि नोंथाङा अपसन नुनो मोनदों। अके दानिया नोंथाङा जुदि बेखौ खालामनो लुगैया नोंथाङा एगेन मोनसे खामानि मावनो हायो। नोंथाङा जाय एकाउन्टखौ डिलीट खालामनो नागिरदों बे एकाउन्टनि जायखिजाया फटोस बायदिसिना पोस्ट बा बायदिसिना थायोब्ला बेखौ नोंथाङा गिबियावनो डाउनलोड खालामनाबो लाखिनो हायो। नैबे डाउनलोड इनफो होननाय अपसन दङ नोंथाङा बेवहाय डाउनलोड खालामबानो नोंथांनि बै फेसबुक एकाउन्टआव जेसेबां पोस्ट जेसेबां फटोस दंमोन बेफोरो नोंथांनि मबाइलाव डाउनलोड जानानै थालांगोन। ओके फ्रेंड्स बेनि उनाव नोंथांनो मोनसे अपसन दंबायो फ्रेंड्स नोंथाङा बे पेजनि थाखाय नोंथाङा मा खालामनो हायो सासे एडमिन खालामनो हायो एडमिन सेटिं डेट मिन्स नोंथाङा सोरनोबा बेखौ दायित्व होनोबो हायो। तो फ्रेंड्स बेबायदिबो खालामनो हायो। तो नोंथाङा जुदि डिलीट खालामथारनो लुगैदोंब्ला अब्ला नोंथाङा नैबे डिलीट एकाउन्ट होननाय अपसनाव नोंथाङा थुना होब्लानो बे अराय समनि थाखाय डिलीट जालांगोन फ्रेंड्स। आं बेखौ डिलीट खालामनायनि बारा गोसो गैया। तो नोंथाङा गाज्रि दामोन फ्रेंड्स आं नोंथांनो बेखिनिसिम खोन्थिनानै होबाय। नोंथाङा बेयाव डिलीट एकाउन्ट थुबानो बेनि उनाव नोंथांनि एकाउन्टआ डिलीट जालांगोन। तो अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बुजि मोनबाय जोङो माबोरैहाय जोंनि फेसबुक एकाउन्टखौ माबोरैहाय जोङो डिलीट खालामनाय जायो नोंथाङा बेखौ बुजि मोनबाय।
भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव फ्रेन्ड्स आरो लोगोसे नोंथाङा जुदि गुबुनखौ मोनथिहोनो लुगैदोंब्ला बेखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामागा नोंथाङा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन। तो फ्रेन्ड्स जोबथारनायाव नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंबा नोंथाङा जुदि माबा मोनसे डाउट दङब्ला नोंथाङा माबा मोनसे कुवेश्चन दङब्ला आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट्सआव बे सोंथिखौ सोंनो हागोन। तो सोंथि सोंनो थाखाय नोंथाङा हेस रमेन बर' आस्क होननानै जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन। अब्लानो नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो बे सोंथिखौ लानानै आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन। तो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिम बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।